guys, welcome back to my channel and my new video. So guys nih एकदम हाबायाव थांनो ओंखारदों आरो आङो सासे बाजैया मेकआप खालामनो लेंहरदोंमोन जोंनि खाथियावनो खायसे ओमफ्राय दायो माने मैयानि 11थासो जाखादों आरो न'आव सफैनाया ओमफ्राय दायो खानायखौबो खानस्लाबलायासै आं ओरैनो सिगांनिखौल' खानबाय इमारजेन्सि ओमफ्राय फन हरगासिनो ओमफ्राय सिनायखानायसो आरो बिनिखायसो सिनायखानायखायसो ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय गाइस आं हारसिं ओमफ्राय नायलांबाय गाइस दिनैनि भिडिअखौ मेकआप खालामनो लेंहरदोंमोन आरो ओरैनो जास्ट सिम्पोल ओमफ्राय रेडि जाजोब्बाय आरो आङो आब'आ जोंना फुङावनो आंना मेगना फुथेलाजोबबाय 11थायाव सफैबाय आरो रायलायनो उन्दुनो ओंखारबावाब्रा टाइम बारबाथाय बिमायाबो सिथाजोब्बाय लायाखै दे नै देलायदों हिनजाव गोदान हिनजाव बेबो नांथ'आनदां दा लांनायावसो लांनांगौ ना देलना फैबाय बे आनै खानायखौ नुवासै नुदोंथ' आरो जेबो नङा फैनाय जायासै आरो गाइस रुमावनो थाबाय थानाय जाबाय हारसिङै ओमफ्राय आजाखौ रेकर्ड खालामनो हरनो होबाय आरो आङो ओमफ्राय मोनायावबो आदा बाजैखौ रेकर्ड खालामनो होबाय आं बै मुनिया बुरजाखौ नायना हरलाय मा नाम नोंसिना मिर्जा सनिया मिर्जा दे लोंदो दे दा खेबगोन बेजों ज' सोजाबजोबदों Masih iri naon nih kunci? So guys nih dari angka nih kan kayak ada punya beranda dari setengah kan apa ya bom nih. Dari woi tang nada. Ngomong siau. Kedua ngomong siau. Pas jazim kurang nih kan lanan tuh bayi lau sabu kutung kan nanti mana nih tuh ay. Kurang muncul. Kahani jadang kahani. Income jarang nih income. Mismurio. Apa ini dokan nih? Ngap ya nih mah kayak gini. Hehehe. Kita gitu nih.